Hello friends, bye Bodo job info official YouTube channel the big update bena SSC is the Constable ni फ्राय गोदान official notice पेनजाबाय नोंथांमोननि results नि बागै बा answer keys नि बागै दा लोगोफोर बेयाव गासिबो details को नोंथांमोननो फोरमायगोन आरो नोंथांमोना बयबो comments खालाम बेसेबां नाम्बार मोनमारखो एबा मोनदोंमोन दा बेखौनो जों नायनो हागोन official answer keys दा finally होबावबाय दा जों बेखौ नायगोन and बेनिफ्राय qualified एबा disqualified नोंथांमोना जादोंमोन गोबां comments खालामदोंमोन दा खायसे खम नाम्बार मोनदोंमोन अब्लाबो नोंथांमोना normalize जानानै physical test नि थाखाय qualified जाबाय and बेनिफ्राय खायसे बुरजा मोनदोंब्लाबो स' नोंथांमोनाहाय माइनास पॉइंट जानानै स' नोंथांमोना disqualified जादों दा बेबादि गोबां बाथ्रा जादोंमोन दा बेखौनो जों official notice बेयाव जों view खालामबाय and बेनिफ्राय बे answer keys को बोरै नायगोन होनोब्ला स' नोंथांमोना नायनो हागोन थाबैनो बेनो जाबाय दिनैनिफ्राय स' नोंथांमोना दिनैनिफ्राय फाइनाल बेवहाय answer keys को नायनो हासिगोन जे नोंथाङा बेसेबां नाम्बार मोनमारदोंमोन डेट होखाबाय लास्ट डेटआ 8 मेसिम थागोन बिनि उनावबा नोंथांमोनाहाय नायनो हानाय नङा स' बेखायनो दिनैनिफ्राय नायदो आरो बेखौ बबेयाव नायगोन होनोब्ला स' नोंथांमोना बे PDF फाइलनि गाहायावनो लिंक मोनखादोंना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौहाय गावनि रल नाम्बारखौ होनानै नायनो हागोन आरो बेसेबां नाम्बार मोनदों नोंथांमोना दिनै गासैबो डिटेल्सखौ मोनजोबसिगोन आरो नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ थाबैनो जागायसिगोन आरो जेब्ला अफिसियेल नटिस होयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन दा एक्सपेक्टेड नोंथांमोननि फिजिकल टेस्ट डेटआ जाहैबाय 24 एप्रिल दा नोंथांमोना थाबैनो एडमिट मोननो हागौ अफिसियेल साइडनिफ्राय स' बेखायनो बे लिंकआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना फाइनाल एन्सार किसखौहाय नायनो हासिगोन दा बिदिब्ला जों बेयाव क्लिक खालामसै देन क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि डाइरेक्ट बेवहाय फैगोन ओपन जागोन जेबो खालामनाङा जास्ट नोंथांमोना रल नाम्बारखौ होनानै नोंथांमोननि आइडिखौ होनानै लगइन खालामदो अब्लानो बेसेबां नाम्बार मोनखो नोंथांमोनाहाय सानफिनदो एन्ड बेनिफ्राय जुदि माबाफोर जुदि मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोना क्लेम खालामनो हानायनि अप्शनखौ मोननायनि चान्सआ दङ दा हमना ला काटअफआ 44 थांदोंमोन जुदि नोंथांमोना 46 एबा नोंथांमोना 50 मोनदोंमोनब्ला स' मानो नोंथांमोना क्वालिफाइड जायाखै बिनि सायाव नोंथांमोना क्लेम खालामनो हानायनि अप्शनखौ थाबैनो मोनगोन आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन स' बेनोमोन आरो लोगोफोर बेनिफ्राय सेकेन्ड लिस्टआ फैनायनि चान्स दंना गैया गोबां कमेन्ट्स दा ओरैबायदि जादोंमोन सिगांनि SSC आव सेकेन्ड लिस्टखौ होदोंमोन मानोना ओरैबायदि कन्डिशनाव जायो जुदि फिजिकल टेस्टआव फार्स्ट बेट्सआव जुदि नोंथांमोननि रिजाल्टआ गासैबो जुदि मोजां जायाब्ला हमना ला जेसेबांनि टारगेटआव जुदि फिजिकल टेस्टआव डिसक्वालिफाइड जायोब्ला नेक्स्ट स्टेजनि थाखाय नेक्स्टआव फिजिकल टेस्टनि थाखाय लिंहरो स' बेखायनो एसेनि खम थानायफ्राबो नेक्स्टआव चान्सआ दङ दा बेनोमोन लोगोफोर आं आसा खालाम नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बुजिबाय